फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बयनिसिमबो। नैबे समावहाय आङो जाय गुदि फरायसालियाव खामानि मावबाय दङ बे फरायसालिनि फरायसुला आरो फरायसुलिफोरजों सोंनाय फिननाय हाबाफारि लानो नागिरदों आरो बे सोंनाय फिननाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन बे फरायसालियाव फरायफैनाय फरायसुला आरो फरायसुलिफोरा मा गामिनिफ्राय फैयो आरो बेसेबां जानथाइनिफ्राय फैनानै बेहाय सोलोंथाइ लानो फैयो। गंसे गभर्नमेन्ट सोलोंसालिब्लाबो बेयाव सोलोंथाइ होनाय हाबाफारिखौ मोजां रोखोमै होनायनि थाखाय गोबां अनजिमानि फरायसुला आरो फरायसुलिया बेयाव सोलोंथाइखौ लानो फैयो। खाथियाव ओरैनो बर' गामि गैयाखौनो बुंजायो, दङबा बै न'खरनै न'खरथामसो आरो। बे हिसाबै खाथियाव बर' गामि गैयै हिसाबै फरायसुला आरो फरायसुलिनि अनजिमाया खम जानांगौ बे सानदांथिया बयनावबो दङ। नाथाय नैबे फरायसालिया ओरैबायदि मोनसे मुं लाखिनानै बे फरायसालिनि इनरलमेन्टखौ मेनटेनेन्स खालामनायाव माने इनरलमेन्ट हिसाबै गासै दा बर' मिडियामाव 80नि बारा दङ। बे 80 फरायसुला आरो फरायसुलिफोरा मानि थाखाय बे फरायसालियाव गाव गावनि गामियाव थाखानाय एलपि फरायसालिखौ गुदि फरायसालिखौ गारनानै बेयाव सोलोंनो फैयो, बिनि माखासे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो मोनगोन। दा आङो गिबियाव थाखो 4 आरो बिनि उनावहाय थाखो 5, गिबियाव आङो थाखो 4निफ्राय बिनि उनाव थाखो 5 सोंनाय फिननायखौ आङो लानो नागिरदों। दा नैबे समाव आङो थाखो 4नि रल नाम्बार 1खौ फैनो खावलायबाय। थाखो 4नि फारि नंसे। ओरैजाय फै। नोंनि मुङा मा? आंनि मुङा रोदोमसा बर'। नों मा थाखोआव फरायो? आं 4 थाखोआव फरायो। 4 थाखोआव। नोंनि गामिनि मुङा? आंनि गामिनि मुङा नावकाटा, मिलन। नोंनि गामिनि मुङा? आंनि गामिनि मुङा नावकाटा, सिमलिगुरि। दे थां। नेक्स्ट। थाब फै। साबेसे दङ थाखो 4आव फरायसुला आरो फरायसुलिया? नोंसिनि थाखोआव बेसेबां दङ? 17। दे। नोंनि मुङा मा? आंनि मुङा प्रिति बर'। नों मा थाखोआव फरायो? 4 थाखोआव। नोंनि गामिनि मुङा? आंनि गामिनि मुङा आहतगुरि। सानजा नावकाटा, आहतगुरि। सानजा नावकाटा, आहतगुरि। खेबसे मोजां बुंफिन। सानजा नावकाटा, आहतगुरि। बिदिसो बुंनांगोन। दे थां। नेक्स्ट। सोरमोन? मनेस्वर। मा गामिनि बियो? जों गामिनि माने? सोमलिगुरिनि। दे नेक्स्ट। दे नोंनि मुङा मा? आंनि मुङा खुलुमबायबो बुंला नोंसोरो। दे। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि धोरोमसार दैमारि। नोंनि गामिनि मुङा? आंनि गामिनि मुङा कटला। कटला। नों मा थाखोआव फरायो? आङो थाखो 4आव फरायो। ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा? आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाटा मिलन जुनियर बिसेक। बरिया। ओमफ्राय नोंथ' पटलानिफ्रायसो फैदों? नोंसिनि पटला गामियावबो गुदि फरायसालि दं? नंगौना? मास्टार खैजन दं? खानै। बे गामियाव थानानैबो बेयाव मानो फैखो? बेयाव खानै मास्टार फैयो, बेयाव बुरजा मास्टारखाय फैबाय। नैबाव थिगानो दं दे। थां। दे। नोंनि मुङा मा? दे। खुलुमबाय। आंनि मुङा सोमदोन बर'। नों मा थाखोआव फरायो? आं 4 थाखोआव फरायो। नोंनि गामिनि मुङा? सोमलिगुरि। सोमलिगुरि। थिगानो दं दे। मोजां फराय दे। नोंनि सोलोंसालिनि मुङा?
Naokata, Milan, Junior, Bisik. बरिया थेंक इउ दे दानिया फैबावदो नोंना रल नाम्बारा बेसेबां 6. 6 नों मा थाखोआव फरायो नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नोंनि मुङा मा आंनि मुङा श्री दिबित दैमारि मुस्रि दिबित दैमारि नों मा गामिनि आङो थालिबारिनि थाराइबारि खाथियाव गुदि फरायसालि मोनसे दंखायोना बेहाय थाङा फिल्डआव दङमोन थालाय आंनियाव मानो मोजाङैनो फोरोङा नंगौना दे थां नेक्स्ट दे 7 गैया सोरमोन हा गपि बबे गामिनि इयो गपिया हा थाराइबारिनि गपि दे फैदो होमबालाय गपिनि उननिया सोरमोन हा सोर बियो हा सिमांसाया फैयाखै मा गामिनि सोमलिगुरि सानजा नावकाटा सोमलिगुरि दे नेक्स्ट दे नोंनि मुङा दे खुलुमबाय होन खुलुमबाय आं बयबो बेखौ खालामथारनांगौ दै दे मुस्रि प्रफुल्ल सरगयारि मुस्रि प्रफुल्ल सरगयारि नों मा थाखोआव फरायो आङो 4 थाखोआव फरायो आखाइ खबजोबनायखौ नांलायलाब्रा दा ओमफ्राय नोंनि गामिनि मुङा आङो सिमलिगुरि नावकाटा सिमलिगुरि सानजा नावकाटा सिमलिगुरि सानजा नावकाटा सिमलिगुरि आंनि गामिनि मुङा सानजा नावकाटा सिमलिगुरि देलाय बुंफिनलाय आंनि गामिनि मुङा सानजा नावकाटा सिमलिगुरि बेबायदि बुंनांगोन होनबासो मोजां खोनायो ना सानजा नावकाटायानो गोलैयो ना खिन्थु ब्रेकेटाव मा सोमलिगुरि दे थां नेक्स्ट सोलिगासिनो दंना भिडिअ'आ आंखौ नुदोंना नुवाखै नोंनि मुङा मा दे खुलुमबाय होन आंनि मुङा मुस्रि मा उत्पल बर' दे बुंफिनलाय खुलुमबाय होननानै खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि उत्पल बर' सोरबाया सोंबाबो बिदिनो बुंनांगोन दे दिनै जेरै बुंदों आखायाव गारदो नों मा थाखोआव फरायो 4 थाखोआव नोंनि फारि नङा बेसेबां 10 ओमफ्राय नोंनि गामिनि मुङा सानजा नावकाटा सिमलिगुरि नंगौ ओमफ्राय नों मा जानो लुबैयो आर्मि जानो हागोन दे मोजांल' फराय ओइनै आर्मि जानो लुबैदोंनो दे थिगानो दं मोजांल' फरायदों मोनखासिगोनबो नों मोजां फरायबानो मोनखागोन आरो दै थां बेनि उनाव खुलुमबाय आंनि मुङा थरेना समायना बर' नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नोंनि गामिनि मुङा नावकाटा सानजा नावकाटा आंनि गामिनि मुङा सानजा नावकाटा होनना बुंबासो नावकाटाया मोननै दंना सोनाब नावकाटा आरो सानजा नावकाटा पुब नावकाटा आरो पश्चिम नावकाटा नंगौना सानजानिखौ पुब नावकाटा सोनाबनिखौ पश्चिम नावकाटा बुङो ओमफ्राय नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नोंनि सोलोंसालिनि मुङा मा नावकाटा मिलन जुनियर बेसिक थां नेक्स्ट नोंनि मुङा मा खुलुमबाय आंनि मुस्रि अपुर्ब बर' आंनि मुङा मुस्रि अपुर्ब बर' ओइ नै खुगायाव माबा माबि नांनानै दं थांलाय हुगोरना लायलाय दा बिनि उनाव सोर अपुर्बनि उनाव सोर सोरमोन फैयाखै मानो फैयाखै मंगलसिंआ मंगलसिंनि उनाव सोर बिसासा मा थाखो दे प्रानजित र' होमबा थाथ' नोंनि मुङा मुस्रि दे आं खुलुमबाय होनना बुंदोब्रा
मुस्रि आंनि मुङा मुस्रि आंनि मुङा मुस्रि उपुर्ब बर' गावनि नामखौ बिदि खिथानो रोङाबा जाम्बा होनजागोन नोङो नों मा थाखोआव फरायो 4 थाखो 4 थाखो फरायनानै जुदि रोङाबा हा जाम्बा होनगोन गावनि नामखौबो खिन्थानो रोङाबा नों मा थाखोआव फरायो 4 थाखो नोंनि गामिनि मुङा नावकाटा नों मा जानो लुबैयो आर्मि बरिया मोजां फरायनांगोन खिन्थु थां आर्मि जानो होन्दों नालाय जाखागोनानो जोख्लायनोसैमोन इमान मोद्लाबालाय बोरै जानोलै दे खुलुमबाय आंनि मुङा प्रान्जित बर' मुस्रिबो गैला थरायनाबो गैला नामा मुस्रि प्रान्जित बर' बुंफिन खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रान्जित बर' दिनैनिफ्राय बिदि गोरोन्थि खालामनांला गोरोन्थिया जाखायो दा सोलोंबाय थानाय फरायसुलि नालाय प्रेक्टिस खालामबाय थायोबा उनावहाय मा जाहैगोन गोरोन्थिनिफ्राय उदां जागोन नङा होमबा प्रेक्टिस खालामबाय था सरसा खालामबाय था जेरैबायदि बुंदों दिनै दै नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नोंनि फारिलाङा बेसेबां 1 4 14 1 4 14 ओमफ्राय नों मा गामिनिफ्राय फैदों मासगामि एफा गोजान इमान गोजाननिफ्राय मानो फैदों LP स्कुल दंखायोमोन नोंसोर गामियाव मोजां फराया मोजां फोरोङा दे होमबालाय साबायखर थाबाय ओइ तारखौ गाफ्लांना तारखौ गाफ्लांबा माथो हा सेस मबाइलाबो बायगोन हा भिडिअबो जानाय नङा दे नेक्स्ट खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि जांगिला बर' नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नोंनि गामिनि मुङा नावकाटा ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा नावकाटा मिलन जुनियर बिसिक नोंनि गामिनि मुंखौ बुंफिनलाय नावकाटा सानजा नावकाटा बुंफिन सानजा नावकाटा नोंनि गामिनि मुङा मा नावकाटा मिलन जुनियर बिसिक मा जालायखो आं सोंदों नोंनि गामिनि मुङा मा नोंनि गामिनि मुङा मा होनना बुंबा मा बुंनांगौ नोंनि गामिनि मुङा मा हा सानजा नावकाटा बावबाय थायो इखौनो मा फरायना जानो बेबायदिबा हा थां नेक्स्ट दे खुलुमबाय आं मुङा मुस्रि तपन बर' मा गामिनिफ्राय फैदों पटलानिफ्राय ओमफ्राय नों मा थाखोआव फरायो रल नाम्बारा बेसेबां 16 ओमफ्राय नोंसोर गामियाव पटलायावथ' LP स्कुल दङ बेयाव फरायालासिनो बाय मानो फैदों हा बे पटलायाव फरायालासिनो नैबाव मानो फरायनो फैदों मोजां फराया मोजां फोरोङा बरिया साबायखर हा दे लास्ट नायबा साइलेन्ट दसे सानै थांना फैग्रोथों खुलुमबाय आंनि मुङा थरना जुगामि बर' नों मा थाखोआव फरायो आं 4 थाखोआव फरायो नों बबे स्कुलाव फरायदोंमोन आगोलो आं UN आव फरायदोंमोन UN एकाडेमियाव बबे मोनसेनि UN एकाडेमि नावकाटा UN एकाडेमियाव फरायदोंमोन मा थाखोआव फैखो आं 4 थाखोआव फैदों 4 थाखोआव ना नों मा जानो लुबैयो आं सासे डाक्टर जानो लुबैयो बरिया जाखागोनबो मोजांल' फराय दे थां दा जाहैबाय मा थाखोबानि ना थाखोब्रैनिया जोब्बाय एबार मा थाखोबानि फैदो क्लास 5 रल नाम्बार 1 ओइ ताराव गाफ्लांगोन नोंनि मुङा मा खुलुमबाय आंनि मुङा थरायना अन्जिता बर' नोंनि गामिनि मुङा आंनि गामिनि मुङा थारायबारि खाथियाव स्कुल मोनसे दंना होमबाबो बाहाय फरायाखिसै मानो बेयाव मोजां फराया बेयाव फरायो मोजां फोरोङो आरो इयाव हा थिगानो दं दे थां रल नाम्बार 2 तारा गाफ्लांगोन दे मोजाङै
2 सोरमोन हा रल नाम्बार 3 फैदो होमबालाय दे फारि साखाफारा जाना थाखा रेडि जाना थाखा बिनिया बेसे रल नाम्बारा बेसे 3 नि उनाव सोर फैगोन 4 नि उनाव सोर फैगोन रेडि जाना थाखा नोंनि मुङा मा खुलुमबाय आंनि मुङा थरायना गोमस्रि बर' नों मा थाखोआव फरायो थाखोबा थिगानो नोंनि गामिनि मुङा आंनि गामिनि मुङा सोमलिगुरि थिगानो दं नेक्स्ट नोंनि मुङा खुलुमबाय आंनि मुङा दिपज्योति बर' नों मा थाखोआव फरायो आं 5 थाखोआव फरायो नंगौ ओमफ्राय नोंनि गामिनि मुङा आंनि गामिनि मुङा सानजा नावकाटा सोमलिगुरि ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाटा मिलन जुनियर बिसिक नावकाटा मिलन जुनियर बिसिक बुंफिन मोजाङै नावकाटा आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाटा मिलन जुनियर बिसिक सोलोंसालिनि मुंखौनो जुदि उल्थां फाल्थां बुङोबा नोंखौ मा सात्र होनगोन हा गावनि सोलोंसालिनि मुङानो लायनो मा पुब नावकाटा हा मिलन जुनियर बिसिक जालायबायनो गोसोआव लाखि दिनैनिफ्राय भुलाथ' जायो खिन्थु जाहाथे उननि समाव बे भुलखौ बानाया दै गोरोन्थि जाफ्लाङो ना जाफ्लाङा मालाबा जाफ्लाङो नाथाय बे गोरोन्थिखौनो बुंबाय थाबा मा जागोन दा जौगानाय नङा जोङो ना गोरोन्थिखौ जोङो मा खालामनांगोन फोसाबनांगोन नंगौना होमबासो जौगागोन नेक्स्ट रेडि जाना थाखानांगौ दे खुलुमबाय आंनि मुङा मासुम बर' नों मा थाखोआव फरायो आं थाखो 4आव फरायो थाखोबायाव ओमफ्राय नोंनि गामिनि मुङा आंनि गामिनि मुङा सानजा नावकाटा सोमलिगुरि नैबे सोलोंसालिनि मुङा मा नावकाटा मिलन जुनियर बिसिक साबेसे फोरोंगिरि दं बर' बिजोङाव 7 जन फोरोंगिरिया साबेसे दं मेदामदो साब्रैनि गेजेराव सोर सासेनिया मोजांसिन फोरोंनाया नोंनिया माने नोंनिया सार आंनियाबा मा ना बिस्थिल' मुस्रिबो गैला मुस्रि बिस्ति बर' नङा नार्जारिसो बिस्थिराम नार्जारि सारनि नामखौबो गोसोआव गैया नोंसोरो थिगानो आंखौ गियो नामा एसे एनै बुजानो मोनबाय नामा मानो रोङिनि साजासे बुदोंना साजासे बुवा दे होमबालाय नेक्स्ट खुलुमबाय आंनि मुङा गनसाम दैमारि नों मा गामिनिफ्राय फैदों आङो सानजा आहतगुरिनिफ्राय फैदों सानजा नावकाटा आहतगुरि नों मा थाखोआव फरायो आं 5 थाखोआव फरायो नोंनि सोलोंसालिनि मुङा मा नावकाटा मिलन गुदि जुनियर बिसिक नावकाटा मिलन जुनियर बिसिक होनबानो जाहैबाय नावकाटा मिलन गुदि जुनियर बिसिक थां नेक्स्ट दे नों खोख्लैगोन आरो नोंसोर दे खुलुमबाय आंनि मुङा मुनु बर' खोनायाखै मोजां बुं खुलुमबाय आंनि मुङा मुनु बर' मुस्रिबो गैला थरायनाबो गैला खुलुमबाय आंनि मुङा थरायना मुनु बर' बिदिसो बुंनांगोन नों मा थाखोआव फरायो आङो 5 थाखोआव फरायो रल नाम्बारा बेसेबां आङो रल नाम्बार 7 मा गामिनि आं नावकाटा नेक्स्ट खोलैगोन आं खोलैगोन बायदि मोनथारबाय आङो दे नेक्स्ट सिरिथा दे खुलुमबाय आंनि मुङा थरायना नोंनि रल नाम्बारा बेसेबां
आंनि रल नम्बरा 8 नों मा थाखोआव फरायो आं 5 थाखोआव फरायो नोंनि मुङा मा आंनि मुङा थरायना रोमै बर' हा थरायना रोमै बर' ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा मा नावकाता जुनियर बिसित नों मा जानो लुबैयो आं नार्स बरिया जानो हागोन नार्स जानो लुबैनो दे आखाइ खबना हो खेबसे नोंसोरो नायजानो मोनगोन नार्सजों देनां ना रोमैया नायगोन दै खुलुमबाय आंनि मुङा नार्स बायदि नुखाबायानो रोमैखौ खुलुमबाय आंनि मुङा थरायना अमृता बर' नों मा थाखोआव फरायो आं 5 थाखोआव फरायो नोंनि गामिनि मुङा मा आंनि गामिनि मुङा नावकाता नावकाता ओमफ्राय नों मा जानो लुबैयो नार्स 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 सासेबो आखाइ खबना होदो नेक्स्ट खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि नबजित नार्जारि नों मा थाखोआव फरायो 5 रल नम्बरा बेसेबां 10 ओमफ्राय नोंनि गामिनि मुङा नावकाता ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा जुनियर बिसित नावकाता मिलन जुनियर बिसित गावनि सोलोंसालिनि नामखौनो नोंसोरो गोसोआव गैयाबा बोरै जागोन थां नेक्स्ट खुलुमबाय आंनि मुङा टिना स्वर्गियारि मा गामिनिफ्राय आंनिया सानजाहा आठगुरि सानजा नावकाता आहटगुरि बिदि बुंनांगौ आंनि गामिनि मुङा सानजा नावकाता आहटगुरि आंनि गामिनि मुङा सानजा आहटगुरि नों सोरनि फोरोंनायखौ मोजांसिन मोनो बिस्ति सारनिखौ थेंक इउ साबायखर थाबाय दे नेक्स्ट दे नोंनि मुङा मा खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रन्जु दैमारि नों मा थाखोआव फरायो 5 नोंनि गामिनि मुङा मा आंनि गामिनि मुङा नावकाता आहटगुरि थेंक इउ ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा मा नावकाता मिलन जुनियर बिसित ओमफ्राय नों मा जानो लुबैयो आङो आर्मि जानो लुबैयो नै आर्मि सासे मोनलायबाय आखाइ खबना हो नेक्स्ट नोंना बेसेबांमोन रल नाम्बारा 12 दे आरो साबा दंबावो ना दे 13 फैदो 13 फैयाखै 13 सोर 13 लोमस्रावमोन ना हा फैयाखै लोमस्राव दे 14 सोर कृष्णन ज्योति ओमफ्राय 15 खै मिनिट जाखो भिडिअखौ नायलाय नोंना बेसेबां रल नाम्बारा 15 खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मन्जय बर' 5 थाखोआव नोंनि गामिनि मुङा सानजा नावकाता सिमलिगुरि नोंनि सोलोंसालिनि मुङा नावकाता मिलन जुनियर बिसित ओमफ्राय नों मा जानो लुबैयो आर्मि नै आर्मि सासेबाव आखाइ खबना हो आखाइ खबना होजाबाय नालाय जाखासिगोनबो दे नेक्स्ट 16 खुलुमबाय आंनि मुङा थरायना रैसुमै दैमारि नावकाता आहटगुरि नों मा थाखोआव फरायो 5 थाखो ओमफ्राय नोंनि सोलोंसालिनि मुङा मा आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाता जुनियर बिसिं नावकाता मिलन जुनियर बिसिं आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाता मिलन जुनियर बिसिं आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाता मिलन जुनियर बिसिं आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाता जुनियर मक्सुकानो थायाखै दाबो नों माबे स्कुलनिफ्राय फैनाय
हा UN एकाडेमि इउएन एकाडेमियाव फरायोमोन माब्ला फैनाय मा थाखोआव फैनाय नोङो बाथाखो बा थाखोआव नोङो इउएन एकाडेमियाव फरायलायना फैनाय हा दे मोजां बुंफिन आंनि सोलोंसालिनि मुङा आंनि सोलोंसालिनि मुङा नावकाता मिलन नावकाता मिलन जुनियर बिसि जुनियर बिसि नेक्स्ट लास्ट 17 खुलुमबाय आंनि मुङा श्री प्रणब बर' नों मा थाखोआव फरायो आं थाखोबायाव फरायो देग्लायसो फैदों ना दे माबे स्कुलनिफ्राय फैदों मर्दान मानो फैखो आइया फैसा होनो हायाखैमोन ओंखायनो फैदों मोजां फराय ना माबायदि नांदों बेयाव फैनानै मोजां नांदों बुजिनो हागोन ना नोंथ' इंलिस मिडियामनिफ्राय बर' मिडियामाव फैबाय दा फरायनो हागोन बायदि मोनदों थिगानो दं मा जानो लुबैयो लाइफआव इन्जिनियार बरिया थेंक इउ इन्जिनियार सासे मोनलायबाय होमबा जोङो मा नावकाता मिलन जुनियर बिसिगाव फरायनाय फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायनायखौ मिन्थिबाय आरो बिनि गेजेरजों मिन्थिबाय बे फरायसालियाव गोजान गोजान गामिनिफ्राय फैनानै फरायफैयो दा बियो नावकाता मिलन जुनियर बिसिनि थाखाय मोनसे प्राउड फिल लाबोयो जेराव सरकारि सोलोंसालिफ्रा फरायसाफ्रा अनजिमाया खम जानायनि थाखाय बायनो थांगासिनो दङ किसुमान सोलोंसालियाथ' बायबायानो दा बिनि गेजेराव मोनसे चेलेन्जनि गेजेरजों नैबे सोलोंसालिया थांनानै दं आरो बिनि उनावहाय खाथियाव बर' गामि गैयाबाबो गोजान गोजान गामिनिफ्राय फैनानै बे सोलोंसालियाव फरायनो फैयो दा बेफोरबायदि थासारिखौ गुबुन सोलोंसालियाबो जाहाथे सोरजिनो थाखाय नाजायो जाहाथे सोलोंसालिया बायलाङा बिनि थाखाय आङो दाब दाब जायगायाव थानाय गुदि फरायसालिनि फोरोंगिरि सार नोंथांमोनखौ आङो खावलायबाय गोजोन्थों ओमफ्राय मोनसे मोन्थोरखौ आं अरायबो बुंगोन इफ इउ डु एभ्रिथिं इज पसिबोल इफ इउ डु नाथिं एभ्रिथिं इज इम्पसिबोल नों मावोबा गासैबो खामानियानो सम्भब नों मावाबा खिन्थु गासैबो खामानियानो असम्भब थेंक इउ